खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ नैबे चिरां जिल्लानि सदर काजलगावआव, जेरावहाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय 24थि बड'लेण्ड सान, अदेबानि थांनाय 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जानायनि उनावहाय दिनै 24 बोसोर बाबेनलांबाय। बे 24 बोसोर बाबेनलांनायनिनो 24थि बड'लेण्ड सान बेखौ बिटिसि सोरखारा फालिदों। बिटिसिनि मोनबा जिल्लानि गासै मोनजि जायगायाव बे फालिनायखौहाय दिनै नुनो मोननाय जादों। बेबायदिनो चिरां जिल्लानि सदर काजलगावआवबो नैबे 24थि बड'लेण्ड सानखौ फालिनाय जादों। बिनिनो गिबि हाबाफारि फुंबिलिनि फिरफिला दिंखोनाय बेखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा बिरहोनानै जागायजेनबाय। बेनि उनावहाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बेबो जानानै थांबाय। दा बेबायदिनो फारियै दिनै सानसेनि माखासे हाबाफारिखौ लानानै बिथांमोना नैबे 24थि बड'लेण्ड सानखौ फालिनाय जादों। बे बिथिङाव बिटिसिनि इएम पानिराम ब्रह्म बिथाङा मा बुङो फै जों एसे मिथिनानै लानि। 24थम बिटिसि बड'लेण्ड दे जों फालिनाय जाहैदों। केन्द्र भाबै जोंहा बा सेन्ट्रेलि क'क्राझाराव जागोन। बेवहाय आसामनि जोंहा मानहोजाथाव चिफ मिनिस्टार आरो जोंनि हाग्रामा सारा बिटिसिनि चिफआ बेवहाय बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोंहा जिल्ला साब डिभिजन लेभेलाव दिनैहाय बे बड'लेण्ड दिबसखौ खालामनाय जागोन। आं मोजां मोनदों जे बे बड'लेण्ड क्रिएसन जानायनि उनावहाय जोंनि बे ओनसोला गोग्लैसोनानै दंमोन, बेवहाय जोङो गोबां उन्नति खालामनो हादों। मानहोजाथाव हाग्रामा महिलानि नेतृत्वआव दिनैसिम 24 बोसोर जों बे बिटिसि ओनसोलाव जोङो लामा हान्था जौगाखांनाय जों खालामनो हादों। शिक्षाखौ जों गोजौआव लांनो हादों। माने खेथि फोथार बिभिन्न खेथ्र जिखौ माने मानसिया थांनानै थायो, जिखौ जों नांगौ सरकारनिफ्राय, बे सरकारनि नांगौफोरखौ हाग्रामा सारा होनानै बिटिसि ओनसोलनि बिभिन्न जाथि गोष्ठी बयखौबो जौगाखांहोनो बा सहाय खालामहोनो हादों। जेरै जोंहा फुंबिलियाव जोंहा बेनो जोंहा नेसनेल फ्लेग जोंहा बिरहोनाय दंमोन, पेरेड बेहाय दंमोन। बे मोननै एजेन्डाया जोब्बाय, हाबाफारिया जोब्बाय। दा जोंहा गेवलां मेल जागोन। दा गेवलां मेल जानायनि उनावहाय जोंहा थांनाय बिटिसि इलेक्सन जानायनि सिगां हाग्रामा सारा मोनबा गेरेन्टि होदोंमोन। हा पाट्टा होनाय, सेंग्रा सिख्लाफोर जायफोर माने ओरैनो दङ लेखा फरायनानै बिसोरनो रांखावरिनि अनसुंथाइ होनाय, सेल्फ हेल्प ग्रुप, ओमफ्राय गोरिब मानसि आरो सिनियर सिटिजेन, बिकलांग, हेन्डिकेपफोरनो माने मोनबा गेरेन्टि होदोंमोन। बे मोनबा गेरेन्टिखौ दिनैहाय जोङो आरम्भ खालामनाय जागोन। बिबार बावनायनि नार्जारी, प्लेटन कामारिना र'ज।